नेसाव दोनहैगोन खोमसियाव दोनहैगोन गाज्रि लामाजों दैथाय हरगोन स' बेफोरबायदि साननाया थारैनो बियो जोंनि गेजेरावहाय दिनैनि समाव बे मडार्न एजआव बे एक्सेप्टेबल नामा स' दिनै सोंलु सोंथिया फैदों नैबेनि सायाव जे दिनै जोंनि माखासे गागि दैदेनगिरि गिदिर गिदिर Every age is like a perfect age to be involved in politics. बाथौ खेराइ बुली एटा रिसोर्ट बनाइছে আমাক বহুত ৰাইজে কমপ্লেইন দিছে তাত মানে গোটেই নিখা ডিজে বজাই মানুহ ওচৰত খুব নোৱাৰে এটা স্কুল পৰীক্ষা আহিছে লৰা ছোৱালী পঢ়িব নোৱাৰে আৰু সৰু সৰু লৰা ছোৱালীক আনি পেলাই তাতে পাৰ্টি জয়েন কৰাই মদ খোৱাবলৈ শিকায় আৰু কিবা কিবি ডিজে মানে কি কি নতুন লৰাবিলাকে জানিব हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन फिन खनसे हेलो एसपी ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय दिनै माखासे आपडेट्स दङ आरो गोबां खोथा सावरायनो गोनां दङ आङो नैबे साननैसो भिडिअसफोरखौहाय रेगुलार होनो हायैनि थाखाय आं आसा खालामदों नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै दिनै जोबोद मोनसे इन्टारेस्टिं टपिकनि सायाव सावरायनो थांगासिनो दङ थांनाय बावैसो समफोराव जोङो गोबां दैदेनगिरिफोरखौ बिबुंथि होनाय नुदों मानि फारसे होनना बुङोब्ला माखासे जयनिं हाबाफारिखौ लानानै आरो जोंनि गेजेरावहाय माखासे बेले बेजे थासारि सोमजिबाय थादों आरो बियो बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ बेनिखायनो नैबेखौ नोजोर होनानै मोननैसो खोथा जोंनि दैदेनगिरि आरो जोंनि समाजाव रायजो राजा बयबो जोङो बेखौ मिथिना लानाया गाहाम आरो हाजासे जोङो निजेखौनो थारमाने एसे डेभेलप खालामनो नाजानांगौ आरो सोलोंनो नाजानांगौ बेनि थाखायनो आंनि फारसे माखासे अपिनियन्स दङ एज अ होल जों मोनसे खोथाखौहाय दिनै बुजिना लानाया गाहाम आरो हयथ' नैबेनि गेजेरावनो नोंथांमोननि साननाय आंनि साननाय आलादा जानो हानाय अब्लाबो मोजां जायो गाज्रि जायो नैबे आंनि फारसेनिफ्राय एसे नाजानाय आरो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला थारैनो साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन भिडिअनि गुबै थांखिसिम जोङो भिडिअखौ आवगायलांनोसै as long as you are passionate about it as long as you have determination deserve the state and the people then you can do it and every age is like a perfect age to be involved in politics that we join hands for betterment and development of this state in politics we always think that people who are in 40s 50s or 60s is the right time to have politics in their life but by this time I believe that no it's the right time no matter what age you are in नैबे रावखौहाय आं बुङाखै बेखौहाय बुंदों जोंहा मिज'रामनि सासे फिमेल बिजाथि जायनाखि थांनाय स्टेट इलेक्शनाव जितु जालांबाय दाब दाब जायगायावहाय मोनबा रायजोआव जादोंमोन जोंनि भारत हादरावहाय नैबेनि गेजेराव जोंनि नर्थ इस्टार्न स्टेटनिफ्राय मिज'रामाव स्टेट इलेक्शना जालांबाय एन्ड नैबेयावहाय 27 सिट्स मेजरिटिखौ विन खालामनानै ZPM जराम्स पिपल मुभमेन्ट पार्टियाहाय देरहालाङो एन्ड MNF जितु इनकाम्बेन्सि सरकार सोलिबाय थानाय बिथांमोनाहाय जेननो गोनां जायो अनलि 10 आउट अफ 40 बिथांमोना देरहासार जानो हायो एन्ड जायनि जाहोनाव इभेन दा पार्टि चिफ बिथाङाबो जराम थांगा बिथाङा खनथाम पावाराव थासेयावबो बिथाङा दिनैनि समाव जेनलांदों एन्ड बिथांमोना मिथिनो मोन्दों BJP NDA जों अलायन्समोन अब्लाबो बिथांमोना नैबे खेबावहाय गोदान फ्रेशार्सफोरजों माने गोदान पार्टी जितु 2019 आवसो माने नेशनेल पार्टी हिसाबै रिकगनिशन मोनदोंमोन पार्टी हिसाबै रिकगनिशन जादोंमोन बेनि सिगां बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट हिसाबैहाय इलेक्शनाव बाहागो लाबोबाय थादोंमोन अब्लाबो बिथांमोना गोदान पलिटिक्सआवहाय हाबनाया around 6 to 7 years ना माल' जानाय होनाय बायदि जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों खोनानो मोन्दों आच्चा जियानो हक नैबे खोथाखौ बुंनायानो जाहैबाय जोंहा फिमेल केन्डिडेट बरेल वने संगी स' बिथाङा देरहासार जायो आरो बिथांनि साननाय हनायखौ जोङो जोंनि माखासे थासारिफोरजों कम्पेयार खालामनो हागौ कम्पेयार खालामजाथाव नामा होननानै आं नैबे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि सायाव लाबोनो नागिरदों आङो भिडिअआव सावरायलांनायनि सिगां बिथांनि बुंनाय माखासे भिडिअ फुटेजफोरखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन इनि उनावहाय माखासे टपिकनि सायाव जोङो सावरायनो थांगासिनो दं Politics, we always think that this is a place for people who are in their 40s or 50s. As long as you're passionate about it, as long as you have determination to serve the state and the people, then you can do it. I think every age is like a perfect age to be involved in politics. Let's all join hands and work for the betterment, the development of the state. In politics, we always think that this is a place for
for people who are in their 40s or 50s and or maybe 60s and above. But now with this victory, with this triumph, I believe that no matter how young or old you are, as long as you're passionate about it, as long as you have determination to serve the state and the people, then you can do it. So I think every age is like a perfect age to be involved in politics. Definitely, yes, definitely. I'm going to keep it short, sorry. So. What do you like to say as a woman in parliament? Well, there are a lot of things to say and things to be done. So I have a whole lot of strategy out here, but then I'm sorry I couldn't bring it out right now. But I just wanted to, tell them and to let them know, to let all the female knows that we're, even if we're girl or female, it doesn't mean that this has to stop us from doing something that we like and we are passionate about. So I would like to encourage, and also I would like to send a message to all the female in any community and society that if you want to go for it, then you can go for it. So let's all, but we have to have the passion and we have to, have the dream about it. And then it's possible. Anything is possible. So Raijw Raha नोंथांमोना खोनाबाय जोंहा नैबे बेरेल बेनेसिंगि देरलांनाय बिजाथि मिजोराम स्टेटनिफ्रायहाय बारेला मा बुंलांखो नोंथांमोना थारैनो खोनाबाय आरो बिथाङा जोबोद गोख्रों मोनसे मोजां आरो राइट कनसेप्ट होलांदों पलिटिक्सनि बागै जे पलिटिक्सआव जोंनो नांगौ राइटियास पार्ट जोंनियावहाय थानांगौ मोनसे पैशनेट डिटरमिनेशन अब्ला जोङो इम्पसिबलखौहाय पसिबल खालामनो हायो बेनिफ्राय पलिटिक्सआव बाहागो लानो थाखाय जोङो 40s 50s बा 60s बैसोखौ नेबाय थानाङा जि टाइम जि थासारि जि समाव नोंथाङा दिनै डिसाइड खालामदों जे नोंथाङा समाजनि मावगोन नोंथाङा स्टेटनि थाखाय मावगोन नोंथाङा निजेनि रायजो राजाफोरनि थाखाय मावनो होनानै थांखि लादोंब्ला नोंथांनि थाखाय नैबेनो राइट टाइम नाथाय नैबेनि गेजेरावनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा फरायसा आफाद सोरबा फरायसाफोरा दिनै पार्टियाव जइन जानायखौहाय बिथांमोना आलादा नोजोरजों नायो आरो बेखौहाय आलादा रावजोंहाय बिथांमोना दिनै समावहाय मोजां मोनसे गुड एग्जाम्पल सेटआप खालामनायनि सिगां बिथांमोना दागो फोनांनो नाजाबाय थायो स' नैबे बेलायाव आंनि फारसे आंनि अपिनियनखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो सानदों थांनाय बावैसो समाव जों नुदोंमोन बिपिएफ दोलोनिफ्रायहाय बाथौ खेराइ रेजर्टआव गोबां फरायसाफोर जइन जानाय सोरबा ग्रेजुवेट्स बा सोरबा इउनिभार्सिटि स्टुडेन्ट्स बिथांमोना जइन जाफैदों स' थारैनो जों मिथियो बिथांमोना एडुकेसन लाबाय थानाय फरायफुबाय थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोन स' नो डाउट जे बिथांमोनावहाय पलिटिक्सनि बागै खुनु नलेज गैयै वी केन आन्डारस्टेन्ड व्हाट इज पलिटिक्स पलिटिक्सआवहाय मोजांबो थागोन गाज्रिबो थागोन नाथाय पलिटिक्सआ एक्चुअलि मा गाज्रि नामा पलिटिक्सखौ गाज्रि ना मोजांनि बेखौ बिजिरग्राया जोंसो नोंसो आंसो नङा होमबा जोंनि गेजेरावसो जोङो पलिटिक्सखौहाय नोंथाङा बबे डिरेक्सनजों लांनो नागिरदों स' नैबेनि सायाव जों सोलोंनांगोन नाथाय पलिटिक्सखौ सिदायैनो सोरनिबा फिउचारखौहाय डार्कनेसआव दोनहैगोन खोमसियाव दोनहैगोन गाज्रि लामाजों दैथायहरगोन स' बेफोरबायदि साननाया थारैनो बियो जोंनि गेजेरावहाय दिनैनि समाव बे मडार्न एजआव बे एक्सेप्टेबल नामा स' दिनै सोंलु सोंथिया फैदों नैबेनि सायाव जे दिनै जोंनि माखासे गागि दैदेनगिरि गिदिर दैदेनगिरि लिडारफोराहाय बेफोरबायदि माने नेर' माइन्डेड मोनसे थिंकिंस बा माने विदाउट माने प्रपार एनालाइसिस बिथांमोना सिदायैनो खोथाफोरखौहाय माने पलिटिक्सखौ गाज्रि दिनैनि समावहाय दिनै पलिटिक्सआ माने गोबां सावरायजाबाय थानाय मोनसे टपिक जानानै फैदों गेदेर उन्दै बेयावहाय खुनु सिमा लिमिट गैला स' बिनि गेजेराव गाज्रिखौल' माने सिगाङावनो टार्गेट खालामनानै लाग्रोयो नाथाय पलिटिक्सआ जे गाज्रि होनानै बेखौ सोर बुङा जुदि पलिटिक्सआ थारैनो गाज्रि मोनब्ला जोंनि भारत हादरानो डेम'क्रेसिनि बयनिख्रुइ देरसिन हादर जानानै दं दिनैनि समाव बिगेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि एभार इन द वर्ल्ड जोंनि भारत हादरानो पृथिबियावहाय बयनिख्रुइबो माने देरसिन मोनसे डेम'क्रेसि हादर जानानै दङ जेरावनाखि दिनै जों नुदों गोबां दैदेनगिरि लिडार्सफोर जोंनि हादरावहाय दङ आरो मटिभेशनेल स्पिच होग्रा पलिटिक्सनि डायलग्स होग्रा गोबां मोजां पलिटिकेल डायलग्स होनाय दैदेनगिरिफोर दङ जों बिथांमोननिफ्राय माखासे एग्जाम्पल्सफोरखौ सोलोंनो गोनां आरो बिथांमोनखौ फल' खालामनो गोनां जानानै फैदों नाथाय नैबेनि गेजेरावनो माखासे गाज्रि दैदेनगिरिफोरबो दङ जायनाखि पलिटिक्सखौहाय मोनसे रं डिरेक्सनजोंहाय बिथांमोना लाङोब्ला बिथांमोना पलिटिक्सखौ मोनसे गाज्रि पलिटिक्स मुंखौहाय मोनसे रं एक्सप्लेनेशन होनानै दिनै जोंनि गेजेरावहाय माखासे गुलाय गुजाय थासारिखौ लाबोबाय थानो नाजादों नाथाय बिथांमोना बुजियाखै जे पलिटिक्सआ मा
स' बिदिनो जोंनि गेजेराव दिनै दैदेनगिरि बिथांमोना पलिटिक्सनि मोनसे माने गुलाय गुजाय डेफिनेसनफोरखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय फोरमायथिना होबाय थायो दिनै जों न'खर गंसे सालायब्लाबो बेयावबो माखासे पलिटिक्स जायो समाज सालायनायावबो जोङो पलिटिक्सजों लोब्बा लाखिबाय थायो स्कुल फरायनाय समाव कलेज फरायनाय समाव इउनिभारसिटिसफोराव फरायनाय समाव जेब्ला जों माखासे ग्रुप्स कालेक्टिभलि जों माखासे ज'है जेब्ला थायो बेयावबो माखासे पलिटिक्सफोरा जायो जोङो ज'है सावरायलायनानै मोनसे डिसिसनखौहाय फाइन्ड आउट खालामो स' नैबेयाव गासिबावबो माने पलिटिक्सआ सोनारो थारमाने पलिटिक्सआ इउज जायो नाथाय दिनै बिथांमोना लुगैदों जे जों मोनसे कालेक्टिभ डिसिसन लानो थाखाय दिनै फरायसाफोरखौहाय माने एबान्डन खालामना दोननांगौ नामा बोराय बेन्थ' समाजनि इन्टेलेक्चुवेल्सफोर गासिबो थारमाने ज' जाजाय जाजोब्बाय नाथाय इयावहाय स्टुडेन्टसफोरा थारमाने इयाव इनभल्भ जानांला डिसिसन मेकिंआव फाइनाल डिसिसन मेकिंआव थारमाने गभर्नेन्सनि जेब्ला खोथा फैयो अब्ला थारमाने जोङो स्टुडेन्टसफोरखौहाय जानगाराव दोननांसिगोन बिथांमोननि बायदि मानो पलिटिक्सआ बिदि बुङाखै दिनै जोङो मोनसे फाइनाल सल्युसनखौ दिहुननो थाखाय दिनै जोङो ज'है मोनसे पार्टि लेभेलजों खामानि मावो जेब्ला बेवहाय फरायसाफोरा इनक्लुडेड जानाङा नामा माखासे रिभलिउसनारि एक्टिभिटिसफोरनि थाखाय दिनै जुदि फरायसाफोरखौ इनक्लुड खालामनो हायो बेयावबोथ' पलिटिक्स दङ स' बियो राइट खिन्थु जेब्ला पार्टि लेभेलनि गुड गभर्नेन्सनि खोथा फैयो अब्ला जोङो पलिटिक्सआवहाय फरायसाफोरखौ इनक्लुड खालायनाया माने दिनै समाजनि थाखाय मोनसे गाज्रि थासारि जाबाय दं फरायसाफोरनि फिउचारजों गेलेनाय जाबाय दं स' बे सोंथिया बयनिसिमबो नोंथांमोना बोरैहाय डिफाइन खालामनो सानदों पलिटिक्सखौहाय सिम्पल वेआव गोबां डेफिनेशन्स दङ गोबां गिदिर माखासे फरफादार्सफोरा जोबोद मोजां डेफिनेशन होलांदों पलिटिक्सनि बागै नाथाय वाइ वी डिफाइन पलिटिक्स इन अ रंग वी एक्चुअली पलिटिक्सखौहाय जोंसो निजेनि आइडिया बायदि माखासे माने रंग डेफिनेशन होनानै मोनसे रंग डिरेक्शनजों लांबाय थानो नाजागासिनो दङ जोंनि गेजेरावसो जोङो दिनै निजेनो माने मोनसे रंग कनसेप्ट डिफाइन खालामना लादों बेनि थाखायनो बेले बेजेया जाबाय थादों नाथाय पलिटिक्सआव बुङाखै जे सोरबा फरायसाया बेवहाय बाहागो लानो मोना होननानै कनस्टिटिउसना बुंदों जे 18 बोसोर जेब्ला जायो नोंथांमोननि थाखाय माने मोनसे भटिं राइट्स होनायनि खोथाखौ होदों डिसिसन मेकिंनि थाखाय आलादा जे नो डाउट जे नोंथाङा 18 बोसोर जाबाय 18 बोसोर जाफैबाय नाथाय मेच्योर जायाखै पलिटिक्सनि माखासे डिसिसन मेकिंनि थाखाय थिग दङ अनलि 18 इयार्सआवल' जोङो फरायसा जागोन बे नङा फरायसा माने मा फरायनाया जोबजासिम बे जोबनो थाङा जोङो लाइफ लं जि प्रसेस फरायनाया लाइफ लं प्रसेस एडुकेशन गेन खालामनाया लाइफ लं प्रसेस स' बे माब्लाबाबो जोबा स' बेनि थाखाय मोनसे लिमिटेशन गैया एजनि लिमिटेशन गैया स' बेवहाय सोरबा फरायसाखौहाय सोरबा पलिटिक्सआवहाय इनभल्भ जानायखौ जुदि गाज्रि थासारि जादों समाजाव मोनसे रंग डिरेक्शनजों लांदों होननाय बै दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि समाव मोनसे रंग कनसेप्शन होदों होननानै आं बुंनो सानदों बे आंनि फारसे नोंथांमोननि अपिनियन्सफोरा आलादा जानो हानाय भटिं राइट्सआ आलादा पलिटिक्सआव बाहागो लानाया आलादा नाथाय माखासे डिसिसन मेकिंआव दिनैनि समावहाय जोङो ओरैबायदि जाना फैदों जेरावनाखि जोङो बयबो ज'है कालेक्टिभलि जोङो खामानिखौ मावनो गोनां जाना फैदों जेरावनाखि जोङो सिनियर जुनियर बा सिनियर मस्ट इन्टेलेक्चुवेल्सफोर समाजनि बयखौबो लाफानानैसो जोङो दिनै मोनसे पार्टि दोलोखौ रिजनेल पार्टिखौ सेन्टिमेन्ट्सफोरखौ कालेक्टिभलि मा अभाब अभियोग गासिबो खोथाफोरखौ दिनै ज'है मावलायलायनायनि सम फैदों स' नैबे बेलायाव आं सानाखै जे दिनैनि समाव बाथौ खेराइ रेजर्टआवहाय माखासे फरायसाफोर जइन जाफैनाया दिनैनि गाज्रि जादों बा फरायनायफोरावहाय गाज्रि गोहोम खोलैगोन बेखौ आङो सानाखै बा नुहुराखै आगानसे होब्लाबो जोङो जेरावबो जोङो पलिटिक्सखौ मोनलांबाय थायो स' नैबेजोंसो जोङो मेच्युर जालाङो स्टेप बाय स्टेप थांनानैसो जोङो मेच्युर जालाङो स' जइनिं जानायानो जे माबा मोनसे बिराद गिदिर इस्यु जानांगौ बा डिबेट खालामनो गोनां दङ होननानै आं सानाखै जोंनि माखासे दैदेनगिरि इन्टेलेक्चुवेल्सफोरनि साननाया आलादा जानो हानाय हयथ' आंनि साननायानो भुल जानो हानाय नाथाय आं नैबेनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि अपिनियन्सफोरखौ मोनथिनो लुबैनानै नैबे भिडिअखौ लाबोदों जियानो हक बेनि गेजेरावनो आङो सानदों मा बाथौ खेराइ रेजर्ट जिहेतु अबजेक्सन होबाय थादों बिथांमोना बिपिएफ दोलोनि फारसे बा मानगोनां हाग्रा महिलारिनि फारसे न' डाउट नामनि खेथ्रआव जुदि बुंदोंब्ला नामजों रेजर्टजों जुदि गोरोबाखैब्ला बेखौहाय नोंथांमोना अबजेक्सन होनो हायो नाथाय बिथांमोना जे बेवहाय जइनिं हाबाफारि लानाय बायदिसिना नैबेजों सोमोन्दो लाखिनानै
माखासे दैदेनगिरिफोरा जे बुंदों सारा बिटिसि हालामनि लाइमोनफोर इयुथ्सफोर फरायसाफोरखौहाय जौ ड्राग्स बायदिसिनाजोंहाय मोनसे गाज्रि थासारि लाबोदों जोंनि बिटिआर हालामावहाय होनना बुंनाया बियो एक्सेप्टेबल नङा आरो बे माने गनायजाथाव मोनसे स्टेटमेन्ट माने आङो मोनसे एक्सेप्टेबल स्टेटमेन्ट होदों जोंहा मानगोनां सिएम प्रमद बर' सारा होननानै बुंनो सानाखै बियो रं मोनसे स्टेटमेन्ट होलांनाय बायदि मोनदों आरो सोरबा इन्डिभिजुवेलनि फारसे माने माखासे रिभेन्स लानाय बायदि नुदों स' बेबायदि पलिटिक्सखौनो होनो रं डिसिसन बा रं डिरेक्सनजों लांनाय पलिटिक्स स' बेफोरबायदि माने सासे इन्डिभिजुवेलखौ टार्गेट खालामनानै बा पार्टिखौ हिंसायारि खालामनानैहाय गाज्रि राव बाहायनानै गाज्रि एग्जाम्पल होनानैहाय सोंखारिनाया बियो थारैनो पलिटिक्सखौहाय मोनसे डिफेम खालामनाय बायदि जानाय बायदि नुहरदों बेनि गेजेरजोंनो गोबां दैदेनगिरिफोराबो आरो बुंबावदों जे 18 बैसोआवथ' भटखौ होनो मोनो बे मोन्थायखौ कनस्टिटिउसना होदों होननानै बुंदों आरो लोगोसेनो बिथांमोना बुंबावदों जे फरायसाफोरखौहाय पलिटिक्सआव डाइरेक्टलि जइन जाहोनाय लांनाय मानाय बेफोरो गाज्रि जादों होनना बुंदों मानो गाज्रि जानो सासे फरायसा जानानै बिथाङा मिन्थिया नामा जे पलिटिक्सआ माबायदि जानांगौ माबायदि जानाङा रं ना राइट बेखौ डिसिसन लानो हानाय केपासिटि थानांगोन बिथांनाव जुदि 18 बैसोआनो जादोंब्ला बिथाङा जुदि भट खालामनायनि मोन्थायखौ मोनदोंबा बिथाङा बेवहाय गाज्रि मोजांखौहाय बासिना लानो रोंनांगोन 18 yearsखौ ओरैनो सेट खालामाखै जे भारतनि संबिधानाव जाय दादों जाय ड्राफ्टिं खालामदों कनस्टिटिउसनाव जितु बे संबिधानाव प्रबदान होदों बयनोबो भट होनायनि मोन्थाय बिथांमोना ओरैनो 18 बैसोखौहाय ओरैनो बेवहाय होआखै दिनै निश्चय बिथांमोना मोनसे पारफेक्ट एज मोनसे मेक्सिमाम एज बेखौ सेलेक्ट खालामनानै 18 yearsखौ माने सेलेक्ट खालामदों बे टाइमाव जों बयनावबो मोनसे जस थायो साननो हानाय केपासिटि एसेबाबो डेभेलप जायो बेनि थाखायसो 18 yearsखौहाय सायख'नानै दिनै संबिधानाव दिनै जों बयखौबो भट होनायनि मोन्थायखौ होदों स' नो डाउट बिथांमोना दिनै गावनि मोजां गाज्रिखौ डिसिसन लानो हानायनि मोनसे केपासिटि दङ नैबेखौ नोजोर होनानैसो 18 yearsखौ दिनै सायख'नानै दिनै संबिधानाव जोंनि थ्रुयै जों मोन्थायखौ मोन्दों भट होनायनि मोन्थायखौ जोंनि दैदेनगिरिखौ सायख'नायनि गुड गभार्नेन्सखौ सेलेक्ट खालामनायनि चइसखौ जोंनि आखायाव होदों अब्ला नोंथांमोना माबायदिहाय फरायसाफोरखौ पलिटिक्सआव इनभल्भ दाजा होननानै बुंनाय बा पलिटिक्सआव सोनाङामोन होननाय बा सोरनिबा फारसे माने हेट्रेड लाबोनाय माने नायनो बानाय सोरखौबा जेलास फिल खालामनाय नोंथांमोना दिनै सिदायैनो माने रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि स्टेटमेन्ट लाबोनाया आइ डोन्ट थिंक इट्स एक्सेप्टेबल मोनसे इमेच्योर स्टेटमेन्ट वर्ड्स नोंथांमोना होनाय आरो लोगोसेनो साननो गोनां बाथ्रा बुंनाय जादों बियो थारमाने माबायदि प्रजेक्सन खालामदों माबायदि टारगेट लानानै नोंथांमोना बे खोथाखौ बुंदों आङो रायजो राजा नोंथांमोन नैबेनि फारसे आं नोंथांमोननिसिम बेखौहाय दोनथ'बाय नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट्स खालामना फोरमायहरदो आंनि अपिनियना आलादा नोंथांमोननि अपिनियना आलादा गावनि अपिनियन्सफोरखौ हरबानो जाबाय जानो हागौ आं एसे थौले बुजिबाय स' नोंथांमोना आंखौ बुजायहरनो हागोन फोरमायहरनो हागोन आंनि कनसेप्ट जितु आंनि साननाय बे रंबो जानो हानाय स' आं खोन्थायाखै नोंथांमोना आंनि बुंनाय बायदि सोलिनांगौ बा फल' खालामनांगौ होननानै आच्चा जियानो हक बेनि गेजेरावनो बाथौ खेराइ रिजर्ट बे दिनैल' नङा बा नैबे खेबावल' नङा बिनि सिगांबो गोबां बाथौ खेराइ रिजर्टखौ बायदिसिना दावराव दावसिनि थासारि सोरबा लकेलाव डिस्टार्बेन्स जानाय बेनि बागै खनले बुंबाय थानायखौ खोनादों आं सानाखै जे एथ' गिदिर मोनसे रिजर्टखौ उइदाउट गाइडलाइन्स गैयालासे खुलिदों होननानै एन्ड जि लकेसन दङ बाथौ खेराइ रिजर्टनि अबभियासलि बेवहाय बारा माने बेबायदि गेदारिं न'खरफोरबो नुवाखै हाइवे सेराव दङ बेनिफ्रायहाय बेवहाय सोरबा कमप्लेन होदोंबा बे आलादा खोथा गावसोर बिथांमोना बेनि फारसे निस्सय राहा लामा लानांगोन उफाय दिहुननांगोन आरो नामखौ थांखिनानै बुंदोंब्ला नो डाउट धोरोमजों सोमोन्दो थानाय बाथौखौ जुदि बिदि लुबैयाखैब्ला बेखौ सोलाय सोल' खालामनो हायो खिन्थु दिनै जुदि नोंथांमोना बे रिजर्टखौ लानानै खोथा बुंदोंबा रिजर्टखौ लानानै जुदि सारा बिटिसिनि लाइमोनफोर फरायसाफोरा गाज्रि जादों जौ लोंदों मादों डिस्क' बायदिसिना खालामदों होननानै बुंदोंबा दिनै जोंनि काउन्सिलावहाय मोनसे नेबारिं कान्ट्रि नांजाबनानै दङ मोनब्रैबो डिस्ट्रिक्टजों नांजाबनानै दङ दिनैनि समाव मोनबा डिस्ट्रिक्ट भुटान हादोर
बेवहाय अपेन बार पाब बायदिसिना डिस्क' दं बेफोरावहाय जोंनि लाइमोनफोरा थाङा नामा दिनै जोङो हाइवेनि सेर सेर लामा थारैनो जोङो नुयो बायदिसिना धाबा रिजर्ट्सफोर हटेल बार बेफोरावहाय दिनैनि समाव लाइमोनफोरा हाबा नामा दिनै चिरां जिल्लायाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआ दाय जाबाय नाथाय बाक्साया मा क'क्राझारा मा जादों उदालगुरिया मा जादों तामुलपुरा मा जादों बेफोरावथ' बाथौ खेराइ रिजर्ट गैया अब्ला मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि बयबो लाइमोनफोरानो दिनैनि समाव बाथौ खेराइ रिजर्टआव डिस्क' बार जौ लोंनो थाङो नामा स' नैबे जुक्ति बे मोनसे खोथाखौ लानानै जुक्ति दङ होननानै आं सानाखै बेनिखायनो नो डाउट बे मोनसे जेलसि आरो लोगोसेनो सोरनिबा फारसे हेट्रेड दिहुननाय बा रिभेन्स लानाय बायदि नुहरदों आচ্ছা जियानो हक पलिटिक्सआ मा बेखौथ' थारैनो बयबो नोंथांमोना एसेबाबो बुजिनो हाबाय एन्ड फरायसाफोरा बाहागो लानायाव बेवहाय सोरनिबो रावनिबो इदि खहा जागोनखौ जों नुहुराखै दिनैनि समाव पलिटिक्सआ माबायदि डिरेक्सनजों थांबा मोजां माबायदि डिरेक्सनजों थांबा गाज्रि जागोन आरो माबायदि दैदेनगिरि माबायदि बिबुंथिनि फारसे जोङो जानगाराव थानांगौ माखौहाय बुजिनांगौ आरो बोरैहाय बुजिनांगौ मा खालामबा मोजां जागोन मा खालामबा गाज्रि जागोन बेखौ दिनैनि समाव जों बयबो मोनथिखागौ आरो बेखौ खनले खनले बयनोबो एक्सप्लेन खालामनानै बुजायनानै होबाय थानांगौ दङ होननानै आं सानाखै निश्चय जों बयबो बुजियो राइट रं चॉइसेस डिसिजन्सफोरखौहाय लानो हानाय गोहोखौ दिनैनि समावहाय फरायसा हिसाबै बयबो बुजियो आरो नोंथांमोना जि थांखि लानानैहाय जइन जादों बिथांमोन जायफोर जइन जाहैदों पार्टी लेभेलजोंहाय आखाइजों आखाइ हमफानानैहाय फैबाय थानाय समावहाय गुड गभर्नेन्स मोनसे लाबोनो थाखाय जिथु नाजानाय बा सेस्टा बेयो साक्सेसफुल जागोन आरो जालांगोन जुदि स्टुडेन्टसफोरानो जइन जादोंब्ला थारैनो मोजां डिसाइड खालामदों डिसिसन लादों आरो खौसेयै मावलांगोन होननानै आसा खालामदों बयबो बेखिनिखौनो आं बुंनो सानदों दिनैनि नैबे भिडिअ'हाय गोबां बारा बुंनो सानाखै आरो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ नैबेसेनोसै आरो फिन खनसे लोगो मोनबावसिगोन आरो गोदान गुबुन टपिक लानानैहाय नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय